दिनै जेनाखि बिटिआर गभर्नमेन्ट सेथि खेबनि थाखाय इन्टार सिक्स सिडुल प्रिमियार लिग खुंनो थांनायाव जोंहाबो जेनाखि बड'लेण्डनि टिम, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ रिप्रेजेन्ट खालामनो टिम नांगौ जानायलाय दिनै हेमेन्द्रनाथ ब्रह्मनि चेयारमेनशिपआव, आंनि क' चेयारमेनशिपआव मोनसे कमिटि बानायनाय जादोंमोन प्लेयार्सफोरखौ बासिनानै दिहुननो थाखाय। बेबायदियैनो जोङो मुसलपुराव मोनसे ट्रायल केम्प लानाय जादोंमोन। बे ट्रायल केम्पनिफ्राय जोङो माखासे प्लेयार्सफोरखौ सेलेक्ट खालामनानै लाबोदों आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो माखासे एक्जिस्टिं प्लेयार्सफोरखौ लानानै जोङो दिनै मोनसे गोहोगोरा मोनसे टिम मोननो हाबाय होननानै जों आसा खालामदों। गाबोननो जोंहा लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलजों डिमाकुसियाव बेलासिनि 6:30आव गिबि खेबनि थाखाय खेलाया जागोन। दा बेवहाय आङो गासैबो रायजो राजाखौ ज' ज' फैनानै जोंनि बड'लेण्ड टिमखौ हेफाजाब होफैनो थाखाय, सापर्ट होफैनो थाखाय आं गुरैयै खावलायदों। दा जेनाखि गाबोननो खेला जानो थांगोन, बे खेलाया जोबोद मोजां खेल जागोन होननानै आङो मिजिंथिदों। बड'लेण्ड टिमाव साबेसे प्लेयारफोरखौ सायख'नाय जादों? जोंनि बड'लेण्ड टिमाव दा गासै 22 जन जोंहा प्लेयार्सफोरखौ बासिदों। दा बे जोंनि 22 जन जेनाखि प्लेयार्स, बे प्लेयार्सफोरखौ जोंहा गवानिफ्राय फैदों बिथां बिक्रान्त शर्मा, राजस्थान इउनाइटेडआव मोनसे समाव कचिं खालामदोंमोन, रिजार्भ बेंक अफ इण्डियाजों दा मावनानै दङ। दा बिथाङा जोबोद एक्सपिरियेन्स गोनां कच। आरो बेजोंनो लोगोसे दङ जोंहा दैमालु बसुमतारी, बिथाङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सासे जाखांफुनाय जोबोद सासे टेलेन्टेड प्लेयारमोनबो आरो दा कचिं खालामगासिनो दङ। दा बेजों लोगोसे जोंहा रयेल बसुमतारी, बिथाङाबो गावनो गलकिपारमोन, गोबां आसामनि मोजां मोजां क्लाबजों गेलेफैनाय आरो दा जोंनियाव मेनलि गलकिपिंनि मोनसे कचिंखौ बिथाङा होबाय थादों। बिथाङाबो जोंनिनो एसिसटेन्ट कच। आरो जोंनि गेजेराव सासे जाखांफुबाय थानाय आसामनिनो मुंदांखा मुंदांखा, इण्डियानिनो मुंदांखा क्लाबाव गेलेनानै फैनाय दिदोम हाज'वारि, बिथांखौ जोङो केप्टेन हिसाबै मोननो हादों। दा जोङो आसा खालामदों जोंनि टिमा मोनसे खोब स्ट्रं टिम आरो जोङो मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ मोनगोन होननानै। जोङो जेनाखि टिम, बे टिमा 100% होनानै जोङो मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनगोन होननानै मोनसे आसा खालामनाय थाबाय। आरो बिटिआराव मोनसे जागोन आरो? बिटिआरआव गासै जोंहा मोनब्रै जायगायाव बे गेलेनाया जागोन। मेनलि डिमाकुसियाव अपेनिं मेट्च जागोन, बिनि उनाव मुसलपुराव माखासे लिग खेलाफोर जागोन आरो सेमि फाइनाल जागोन, बिनि उनाव बिजनियाव लिग खेलाफोर जागोन, आरोबाव जोंहा क'क्राझाराव लिग खेला जागोन आरो लोगोसेयैनो क'क्राझारनि साइ प्लेग्राउन्डआव 23 अक्ट'बराव जेनाखि फाइनाल मेट्च, बे फाइनाल मेट्चआ साइ जेनाखि कमप्लेक्स, बे साइ कमप्लेक्सआव जागोन। जाबाय। फार्स्टआव आं नोंथांमोनखौ, नोंथांमोननि चेनेलखौ thank you होनो सानदों जे जोंखौहाय मोजां प्लेटफर्म होदों सारमोना गेलेनो थाखाय, जोंनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय। जेनेबा सिगां रावबो सानाखैमोन बेफोरबायदि, नाथाय दानि गोदान गभमेन्टआ जोंनो मोजां स्कप होदों जोंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। दा ट्रायल जानानै जों सेलेकसन मोनबाय। दा जों टिमा मोजाङानो, गासिबो टेलेन्ट दं, गासिबो मोजां गेलेनो हागोन। दा गेलेनायाथ' जोंनि सायावसो जाहैबाय। जों मोजां गेलेयोबा जों देरहागोन, जों गाज्रि गेलेयोबा जों जेनगोन। दा जों नोंथांमोना गल सोनायनि गाबोननि थाखाय? गल टारगेट लादों। गल सोबासो देरहाखागोन खेलायाबो, गल सोआबाथ' बहा देरहानो? गलजोंसो खोथा जाहैबाय। जेसेबां हायो जों स्कर खालामनो नाजागोन, मानो होनबा बे लिग खेलासो नालाय। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब आइएसपि।